हेल' लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव। आइमोनहा एम्फौ लाथा लादों आरो ना। दा आं एम्फौ लाथाखौ देखायनोसै। लोगोफोर, नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। एम्फौ लाथाखौ आइमोन लादों। आं एम्फौ लाथाखौ माबायदि देखायनोसै आरो ना। ओरैनोथ' बर'फ्रा एम्फौ लाथा लाखायो। जोंनि एम्फौ लाथाया जाहैबाय जोंनि हारिमु, कालसार। एम्फौ बुरजा दंथारो माथो। बैहायबो मोननै मोननै दंबावो। बे दान्दासो जागोन। इयो दान्दा मोनसे जागोन। नैबेनिया मोनबाय, ओमफ्राय नैनियाबो देरहांबाय आरोना। मोनसिगोन बेबो, माफा मानै मोनबायानो खोमा। मोनबाथाय नैबे गोमो जाजोबो खिथाया आरोना। नैबे खि दंना गोसोम गोसोम, बे खिया थाया आरोना। मोनबाथाय गासिबो गोमो जाजोबो आरो ख्रुब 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 होनो। ओरै माबासो सोरबाथाय गाबो। जेब्ला मोनो अब्ला बेखौ मोखोना बिलाइ, खान्थाल बिलाइ, थालिर बिलाइयाव होबाय आरोना। गोरलैखौबो आं देखायगोन। ओमफ्राय गोरलैनिफ्राय नैबे एसे देरबोबाय आरोना। मथा गोरलैनिफ्राय बिदैनिफ्राय ओंखारबाय, ओंखारनानै गोरलैनिफ्राय मास मोनसेयावनो कमप्लिट मोनो आरोना एम्फौखौ। दा एम्फौ लाथायाथ' बुहुद दाम। फिथोबा सेरसेयाव 500, 600, 700हालागै थाङो। ओमफ्राय एम्फौआबो फवायाव 190 बिदि, जायखिजाया 300नि गोजौआव थांखायो आरो। 300, 400 केजि मोननाय जायो आरो फिथोबाबो दाम। थाखा दं आरोना एम्फौ लाथा लाबाबो। नै एम्फौनि आदारा नैनो लोगोफोर, बे इन्दि बिलाइ। ओरैनो एम्फौ लाथाया इन्दि बिलाइ, बेसिकेलि इन्दि बिलाइखौ बांसिन जायो आरोना। इन्दिनि अनगायैबो गाम्बारि, थासुमलि बिलाइफोरखौबो होनो हायो। ओमफ्राय एम्फौआ बांद्राय गब्ल'आ आरोना। इन्दि बिलाइजोंबा एम्फौआ गब्ल'सिनो। ओमफ्राय ओरैनोथ' फिथोबा देन्जार दाम ना। इन्दि एम्फौ लाथानि फिथोबनि जि गस्ला बायदिसिना खालामनाय उल जिफ्रा बिराद दाम जायो आरोना। ब्रेन्डेड जायो आरो हेल्थनि थाखाय, देहानि थाखाय मोजां, गाननो गोजाम जाया, कुवालिटिया मोजां जायो आरोना। ओमफ्राय नैनो एम्फौ लाथाया दा बिराद खस्थ' जायो आरोना। बिदि मोनबाथाय बिराद बिलाइ नांगौ जायो। बिदि बिमा जाबाथाय रोगानांगौ बिराद जायो आरोना। आइया मा नायबावोसो? आइया ओइलाय, आबौआ ओइलाय दासो खालायदों ओइलाय। आबौआलाय ए खेबदां आबौ। खेबदों आबै। ए। खेबदों। इउटुबाव होना होलै। मायाव? इउटुबाव। जिथु। नैबे मोनबाय आरोना। बेखौ माबायाव होबाय, मोखोना बिलाइयाव होबाय, खान्थाल बिलाइयाव। बेयो बे फिथोब गोरलै। थोबसिगोन आरो हरसेनि गेजेरावनो फिथोब थोबो। ओमफ्राय 4 ब्रै हरबानि उनाव खाजाबाय आरो जिरजाबाय। ओमफ्राय नैबे गोरलै जाहैबाय। अ बैहाय माबा दिरुं दङ बै। नैबे एम्फौ बिमा जाबाय आरोना। बेनिफ्राय मोनसिगोन। बे फिसिदों। नैबेबो इन्दि बिलाइ जायो आरोना एम्फौ लाथाया। ओमफ्राय गोमोन जाबाथाय गोमो ख्रुब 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 गोमो। गोमोनखौ ओमफ्राय थालिर बिलाइ, मोखोना बिलाइ, खान्थाल बिलाइयाव होयो आरोना। ओमफ्राय फिथोब थोबबाय आरो 4 ब्रै 5 बासोनि उनावनो मोनजानाय जाबाय आरोना। बेहायनो लादों आरो आइमोनहा। ओमफ्राय दा लोगोफोर, नोंसिनिथिं एम्फौ लाथानि दामा माबायदि? जेनेबा फवायाव बेसेबां थाङो, केजियाव बेसेबां? जोंनियावथ' ओरैनो 80, 90, 100 बिदि थाङो आरो। खमाव जेनेबा 80 थाखा थांगोन फवायाव, होमबा 300, 320 थाखा थांनाय जाहैगोन आरो 80 थाखाबा केजियाव। ओमफ्राय जुदि 90 थाखाबा 360 जाहैयो। ओमफ्राय जुदि 100बा 400 केजि थांनाय जायो आरो एम्फौ लाथाया। ओमफ्राय दा एम्फौखौथ' लानो हायो, बिलाइ नागिरनांगौआ जारला जायो आरो। आं एम्फौ जाथोब होफैदों आरो ना, खान्थाल बिलाइ, न'नि खान्थाल बिलाइखौ लाबोनानै। ओमफ्राय खान्थाल बिलाइखौ होयो। मोनबाथाय दा मोनबायानो, बारा गोबाव गैला। मोननानै जे साथोब होयोना माबायाव, खान्थाल बिलाइ, थालिर बिलाइ, ओमफ्राय मोखोना बिलाइयाव होयो। बेनि उनाव 4 ब्रैसो उनाव मोनजानाय जाबाय आरो। ओमफ्राय नै गोरलैयो, आं दा बेहाय लादों।